हेलो सुनाफोर गुड आफ्टारनुन आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आरो आंबो एसेनो मोजां दङ दिनै आंनि मोनसे गोदान भिडिअ आरोबाव खनसे नोंथांमोनखौ फरायहरलायबाय बिदिब्ला नोंथांमोना दिनै भिडिअखौ जोबजासे नायलांदो आङो दा नोंथांमोननो मोनसे दानि सोलिबाय थानाय भाइरेल भिडिअनि बारै एसे शेयार खालामना होनोसैलाय सुनाफोर आंथ' मैयानि भिडिअआव होदोंमोन ना माने रिलिफ थानाय जायगायाव रावबो एमसि एमएलए फोर रावबो थाङाखै होननानै दा माने मैया मोनायाव माने हाग्रामा सारा बै रिलिफ थानाय जायगायाव सहैबाय आरोखि सौफैनानै बिथांमोननि जानाय लोंनाय गासैबो गाननाय जोमनाय थानायनि जगार खालामनानै होनायनि रादाय होबोबाय ओमफ्राय बिदिनो सोरबा कम्बल थम्बल गासैखौबो मोनगोन होननानै बुंदों आरोखि ओमफ्राय संनानै जानाय मानाय थोरसि लथा गासैबो होजोबगोन बेफोरबायदि खोथा होनदों आरोखि जोबोद गोजोननाय थाबाय सारनिसिम बेफोरबायदि अनसायनायनि थाखाय ओमफ्राय दा दिनै गावबागाव न'आव दोनहैनायनि खोथामोन आरोखि ओमफ्राय जेबो दावराव दावसि जानो हायैनि माबा मोनसे बेबस्था लागोन होननानै बुंदों माने बिदिनो आर्मि पुलिसफोर बा सिकिउरिटि बिदिनो दोनहैगोन बेफोरबायदि खोथा बुंदों आरोखि बिदिबाथ' जोबोद मोजां मानो होनबा गथ'फोरनि बे एग्जाम फैगासिनो ना बेफोरबायदि रिलिफआव थानानैथ' फरायनायथ' जायाना स्कुल कलेज बिराद नकसान जायो ओंखायनो बेफोरबायदि न'आव दोनहैनानै सिकिउरिटि होयोबा जोबोद मोजां आरोखि बिथांमोननि थाखायबो दा आङो नोंथांमोननो हाग्रामा सारा मा रादाय होखो मा सावरायखो बे भिडिअखौ नोंथांमोननो एसे शेयार खालामना होनोसै सुनाफोर दहाय बै दिसपुरनिफ्राय सानै मन्थ्रिफोर फैदोंमोन दे गुवाहाटि दिसपुर फैनानै डिसि एसपिफोरखौ मोनसे अर्डार होनानै गालांदों बेखौ आं खोन्थागोरनि बेनि उनाव जों दङ बिसोर मा बुंनानै गालांदों बेखौसो खोन्थाग्रोनो नागिरदों गरम जारलाबायना दे थारमाने बिसोरो बुंलांदों जे हानायमानि जायफोरहा न' बां सावजायाखै बिसोर बुंनाय खोथाखौ आं खोन्थानि जायफोरहा न' बां सावजायाखै जेनेबा बर'फ्राबो आदिबासिफोरखौ गिनानै खारनानै थानांदों केम्पआव माखासे मानसिया उपाय गैया बे जाखायो ओमफ्राय आदिबासि मानसिफ्राबो माखासेया बर'खौ गिनानै न' सावजायाखैबाबो केम्प जानानै दङ थेवब्लाबो जिहेथु मोनसे परिबेस जाबाय बर'आबो बहाबा खारनानै थाहैनांबाय आदिबासियाबो बहाबा खारनानै थाहैनांबाय जायफोर न' सावजायाखै बे मानसिफोरखौ थाबैनो बिसिनि थोरसि लथानिफ्राय आराम्भ खालामनानै बिसिनि जोमग्रा गामसा जेखि जाया नङा होमबा गस्ला लंपेन्टबो थाबोबाय नङा होमबा जि जोमबो हयथ' नस्थ' जाबाय ओंखाम संजानो थोरसि लथा गैला बेफोरखौ ओमफ्राय ब्लेंकेट सेंकेट बेफोरखौ गासिखौबो जगार खालामनानै होजोबनांगौ बिसोरखौ थाबैनो गाव गावनि जेराव न' दंखायो बेहाय थाहैहोनांगौ बे जाहैबाय न' सावजायै मानसिफोरनि खोथा बेखौ खिन्थु प्रसासना बेखौ थाबैनो मावगोन दा ओंखायनो जोङो एडभान्स हाबनानै बुंखादों बिसोरथ' पुलिसफ्राथ' मा दिसपुरनि अर्डार हाय होननानै थिखांगोन नोंसोरखौ जालाब गारहैगोन बे पुलिसनि खामानि बियो दा पुलिसा बेफोरखौ मावनायनि सिगांनो जोङो नोंसोरनो माखासे जगारखौ होथारनांगौ अब्लासो दा नोंसोर थांना थाहैगोन थांना थाहैनो हायो दे माखौ जागोन थोरसि लथाया बहा बोलो नङा होमबा दा बेफोर सोंनाय जायो ओंखायनो प्रश्न जायो ओंखायनो जोङो आङो बुंबाय जोंनि मानसिफोरखौ फटाफट ब्लेंकेट दख'नायानो जा ब्लेंकेटानो जा गथ' गथायफोरनि गस्ला सुइटार मायानो जा थोरसि लथानिफ्राय आराम्भ खालामनानै थाबनो होनांगौ आदिबासिफोरनि सिगाङावबो जों बुंना फैबाय दा बर'फोरनावबो जों हाबबाय मथथे नोंसोरो बै न'आव थांनानै थाहैनायाव जाहाथे जेबो उसुबिदा जाफिना जि जोमनिफ्राय आराम्भ खालामनानै गाननाय जोमनायनिफ्राय आराम्भ खालामनानै ओंखाम संजानायनिफ्राय आराम्भ खालामनानै बेखौ जोङो दा थाबैनो बेब'स्था खालामना होगोन होननानै आङो खोथा होदों आरो दायथ' बाय इमिडियेट लेट खालामना जोंनि मानसिफ्रा दाथ' मोनाबाय हयथ' हास्लाबजोबाबो जानो हागौ दा मोनानि गेजेराव आं बुंनाय खोथाफोरखौ एकदम ओंखाम संजाग्रा थोरसि लथानिफ्राय आराम्भ खालामनानै ब्लेंकेट होन सुइटार होन आं बुंजोब्बाय होफैनांगौ आदिबासियाव मोननांगौ बर'आव मोननांगौ मिथिबाय नङा होमबा आदिबासिफ्राव मोननांगौ बर'फ्राव मोननांगौ आङो बुंबाय
औ दा बेनो बिसोरबो बिदिनो जादों जोंनाबो बिदिनो जादों मा खालामनो दे आदिबासिया फैबाय लोब लोब फैबाय जोंखौ गाग्लोबफैनो नागिरबाय जों हाखु जाबाय बेखौ गोसोखांनानै बुंबा बोरैबा जाबावो जों बोरला थिर लानानै जोंनि न'आव फ्रि रिफाल फैनायावसो जोङो बावदाव खांना खारनाय जादों सारमोन नोंसोर गाज्रि मोना खोन्थानो गोसो जायो थिं सयथ' जाबायमोन एबारनिफ्राय सावजायोमोनबा जोंहाय जोंहा बिखायाव गाबनाय फैदों गोसोआव गाबखांनाय फैदों सारमोना बेखौ गोसो गोथारै थांफिननायाव जाहाथे जेबो खहा जाया आगोलनि बादि थाबसिननो मोनो बिनि बेब'स्थाखौ जोङो खालामगोन होननानै एसपिजोंबो रायज्लायबाय डिसिजोंबो रायज्लायबाय आरो आं जोंनि बे बिटिसिनि इएमफोर जोंना एमएलए दंफैयो जों रायज्लायदों मथथे मा खरसा जायो जागोन दङ खिन्थु मानसिखौ परिबेस थाहोग्रोनांगोन नङाबा बिदि थाबाय थायोबा जानाय नङा ओमफ्राय माखासे स्टुडेन्टफोर दं सात्र साथ्रिफोर दङ बिसोरखौ थाबनो परिबेसाव लाबोफिननांगौ दा बेनोब्रा बेनो बेहाय केम्पआव थाबाय थाबा जाया ओंखायनो दिनै हरसे थाबावनि दा ओंखाम संजानोथ' माइरं दङ होफैदोंना खुनुरुखुम दिनै हरसे बोरैबा जानानै थाबाय जों गाबोन फुंनिफ्राय जोंनि मानसिफ्रा नोंसोरखौ जाहाथे थांनानै थाहैनो हानायनि परिबेसखौ होफिननो हायो मा नांगौ दे मा नांगौ जोंबो मिथिगौ थोरसि लथा जोमग्रा मा गथ' गथायफोरनोबो एसे दे जासिगोन ना जोङो हाबफैब्रबलाया बेनि थाखाय हाबफैदों नङाबा पुलिसफ्रा अर्डार मोनबाय होनना दैखांगोन आरो जालदाब गारहैगोन बिसोर जेबो बुजियाना ओंखायनो जोङो एसे बुंथेखानाय जाबाय आरोखि नङा होमबा बिस्रा डिसफोरनि अर्डार मा अर्डार होननानै थिखांगोन जालदाब गारहैगोन मानसिया थांनानै दि बेहाय जाहैनांगौ माबा मोनसे साननै सानथामबाबो फ्रि जानायनि होथारनांगोन ना माबा माखौ जानो नोंसोरलाय गारना खारबोजोब्बाय नङा खेबसे नङा खेबनै नङा सारमोन सावजाबाय थानाय जाबाय नालाय जोंबो ओंखायनो जोङो बै माबानाय नुनाय लोगो लोगो जों खारग्रोनो रोंनाय जादों आरो गाबोन जोंना लरेन्सजों नैबे मा खालामो आरो जोंनि एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो एबसुनि जानानै जोंनि जिल्ला बेंगिरिनो माने गोसोखां बिलाइ होदों आरोखि माने बै बुथारजानाय फंबायनि हिन्जावनो सरकारि साख्रि होनांगौ आरो बिथांनि न'खरनो 20 लाख थाखा होनांगौ ओमफ्राय बै माबानायनोबो दा जे आघात जानानै दङ बिथांमोननोबो सिकित्सा लानो थाखाय 2 लाख होनांगौ बेफोरबायदि होननानै दाबि खालामदों आरो दा जोंबो माने दाय गैया फोदो गैया बेबायदि सुथुरजों बुथार जानाय जाहैबाय बे साराया बेथ' गाव जानो होननानै थाङाखै बेफोरबायदि रावजोंबो सुथुर गैयामोन जाहैबाय बिथांमोनजों माबाफोर सुथुर जाखानानै बेफोरबायदि जानाय बा बुलायनानै मानानै थैनायबा बेलेग खोथामोन माने दा बेथ' सौग्राव हैनायसो जाबाय नालाय ओंखायनो होनांगौबो आरो बिथांनि न'खरखौ नायनांगौबो दा माने बेनि जाय फंबाय थैदों बेनि हिन्जावाबोथ' दासो बेसारा देरफुनाय फिसा सासेल' माजों खांलांनो माजों फोरोंलांनो बेनिबो खोथा थायोना ट्रेक्टर मानसि जाहैबाय साख्रि दंनायबाथ' जेनेबा पेन्सन मोनगौमोन दाथ' पेन्सनबो मोननाय नङा बियो आरो बेनि खामानिखौबो बियो मावनो रोंनाय नङा बिनिखायनो बेनोबो गावनि थांनानै थानायनि एसे राहाखौथ' होनांगोन नङा होमबा सनाफोर बिदिब्ला एसेनोसै सनाफोर भिडिअखौ नायनो थाखाय बयनिसिमबो थेंक इउ गोजोन्थों बाय बाय